दे हेनसेनखौ बाहायो औ बाहायदों बेफोरबायदि खामानिखौनो मावनो बुङो आब' नोङो कर'ना भाइरासनि लकडाउनाव बाहेराव दा ओंखार जानला मोनला आरो बेखौ साबोन लाखायखौ खनले खनले सुबाय था आरो हेन्ड सेनिटाइजार बाहाय आरो न' सिङाव ओरैनो थानाङा लोगोफोर नोंसोरबो बाहेराव जानला मोनला दा ओंखार आखाइखौ डेटलजों खनले खनले आखाइ सुबाय था हेन्ड सेनिटाइजार बाहाय ओमफ्राय न' ओरैनो थानाङा फरायबाय था दे मोजां फरायबाय था दे आं थांनोसै